थाइसुक थकजांनाय खाजानि ताकुबो खौसं ताई आंनि ब्लगनि साबस्क्राइबार सं ताई आनो नायै तंनाय रक दिनैले जों सिनि थाइसुलुङाव बाहाय क्लायै सार रिलाय फार्टिलाइजार रिलाय बनो नायलायनाय फार्टिलाइजार जों आरो तामरिखा आबुनो सालायनाय तामनि बागै मासिङो जों थाइसु फाङो फार्टिलाइजार रिखा बनोबो सालायनाय मासिङो से जों फार्टिलाइजार रिलायो ताबुनिबा बेलायका कककुटो गइन थाका मासिङो तानि बागै फार्टिलाइजार रे बत दरमेटो सि थाङि पाइनायका हाय कायसा कक बासाय दङ ताबो फियाबा जों मासिङो फार्टिलाइजार रिलायका जों दिनाव लोंनि सामुं तांनाय त नावसियो जों बेलाय हासालनि फाइफायो आरो सामुं तांलायो तामनि बागै हमलाय कायसा सक्सेसफुल थाइसु लों अंना नांनायावबो ताइ बसकांगा यां जे गेप दं माने जे काय जायगा हा दं माने नाहार दे काय जायगा हा दं आरो माइबर जायगा जेता हा दं माने म ताकलाय काय जागनाय म ताकलाय काय जागनाय बनि बागै जों आरो उरा मुरा मा फायो तामन बागै हिमालय और काहाम क्लास जुदि जों कमार्शियल बा व्यवसाय भित्तिक थाइसु लों जुदि सासारि तिसाय मानु हिंके बसकांगा जों ताइ खरकसा सिनि थाइसु लों खेनाय बति हाय ब्रुकनो जों एंकारेज रि मानाय हेदबा खाजानि बरक रक खाजानि ताकुक सं जों सिनि तिप्रासा लोङो गोबां मा जागा खिबि दनो राबार बोकाय जायगा आगर बोकाय जायगा चंदन बोकाय जायगा अमाहाय जागा रग जों ताबो थाइसु लोंखाय मानो जो काहाम क्लाय हामै दङ थाइसु लों लिचु लोंखाय मानो बनि बागै जों गना गना कक सालायो जों आरो सारि लायका मल तामो सारि लायका जों और एसएसपी रिलायका सिंगल सुपर फॉस्फेट एमपी रिलायका म्यूरिएट पोटास यूरिया रिलायका नाइट्रोजन सर इनके तामनि बागै जों मारि हिमालय बनो ताइबो हामसारिनानि बागै किसिसा लेरि थांगा अब किन्तु प्रुनिं रिमां खामन और आं फाइमानि लेरमानि बागै आंनि जराकरिनि बागै आंबो आसुक पुइता थांलिया ओ लोङा थाइसु लोङा आसुक थाइसु बेलायका हामै दंनाय हिनै अमा हाम्मा मांया नायकानि ख्लाय जायगायाव बेलायसो हामै पाइखा बेलाय हाम्मानि बागै थाइसु ट्रेनिं रिनानि सिनि लेरि थांगा ताबो बेलाय हामै थांग बागै आंखा संखा बिसानि परे ट्रेनिं रिनाय बुइनि आरो नुमाहाय बुइना आरो सोरोंमाहाय बुइ ख्लायमाहाय किन्तु फियाबा ताबो तमाङै थांगा अमो लगि थांगा नाहर दे लगि थांगा जे थाइसु बेलाय लगि थांगा एंगे बनो सोंताबो ताइसो चाथाय काहामखा रिवै दरमेटो थांनायबो चाथाय जे चिकनावनो चाथाय काहामखा रिखा समान खायनानि बागै थानसा खायनानि बागै जोंब्रानो चाथाय गोबांखाय मारिखा दरमेटो थांनाय थांमानि परे जों फेब्रुवारि मासो ट्रेनिं रिनानि सोलोंलायनाय आरो बा फोरोंलायनाय आरो थाइसुना ट्रेनिं रिवै बेलेग जे आं नाना मुसमाने जे बेलेग बियां क्लांनाय बियां काहाम खायनाय ब बेलेग नारोगनाय एबा लारोगनाय मति रंनो सालाय जों बेलेग नारोगलायनाय बसकाङो हेदे खाजानि तागो सिनि ओ केमिकल फार्टिलाइजार नि ओक्लगो जों मुसुखि जों मुसुखि सारना मारिखा काहाम क्लायो मुसुखि सार खेत नष्ट क्लाया खेत न ताइबो हामसारिनाय अब मुसुखि रिलायका हा ताबो रफ एमनेसि अब हा रफ ताइबो रफ क्लायै ब बसकाङो ओ बागान न नायथका टिसानाय तामनि बागै माले बने हेडबेक खायजानाय ओसक थाइसु कटरमा अब बसुक कुसुवा थाङै ब्रान्च फाइका साइसुं फाइका जों अमना तला कारियो ब्रान्च कारिनाय ताइसा हायना हाय खालि तामस्रियो ओसक कटरङैनाय खालियो हिंक्लाय फेब्रुवारि मास 2026 नि फेब्रुवारि मासो हिंका जों अब फेब्रुवारि मास तामा खायनाय बुबार नारोगलायसिनाय खाजानि ताकौ सं हिंके खालि जों आरो बुख्रि नारोगनाय नायदेव बुफां हेडबेक बुरिनाय बुख्रि बे नारोगनाय बुसुक कदखा तरनाय बुसुक कदखलाय बारनाय मनिनि या फावो नों सिसगै नों थाइसु लोंनो ट्रेनिं प्रुनिं एवं प्रेक्टिस खालायनाय खालिनि सिमे हायदेव खाजानि ताकौ और सक्सेस काहाम नुखा हिंके ताइ खरकसा ट्रेक खरक हा जों बागान खेनायमा बरुकनो जों एंकारेज रि मानाय हायदेव खाजानि ताकौ जों हिंके सब जे कक हिंके नों थाइसु लों गोबां खेनानि हिंकले निनि थाइसु लोंगानावो
lama tongna nangnai obo lama tongo nini thaise lungga nao sarkarni tui rima jat byabostha kaham tongna nangnai oro tongo nini thaise lungga nao bazar koto koto nini hatibar tongna nangnai ogana tongo nini thaise lungga nao ogli koto koto thaise rohor nani lama tongna nangnai oro tongo engke bepang no oro kaham nang facility money tong engkle moti hai jaga no nona ang thaisu lungra khedi hinai lichu le taisa hatai kusuk pha mano tui tong ka engka lichu bo kaham klai pusogo pia ba thaisu kainani ni kok salayo song khazen takuk song obo noi mas rok bai usuk thaisu lung usuk hamnai angle songi meya belai kha bolai nya nango thaisu lung hammani bagai ne di kaisa kaisa basha bahai ke ham ka obo mars ni 3 tariko songo thaisu lung no bisa ongka hinai saklai nai nang sadi do nang ompiwa samung tangya woi oro mia bai tini samung tangna phai tong nang tamoni bagai oro phai tangna phaina nang khaba 50 kilometer hasalo mana choro phai tangna nangman karon ka orin barong ka omai ka bagan wa chpang khai phun bagai sono malik nahinang tai jeng ma khai khai samung ha malik to ja kono malik no na kasar nai na ki je kono malik kasar kan thang nai jeng ta samung khai chanai oboni samung hi khai nai khai ma ba jeng je thaju bagan khai ne brau ring hang ka jeng thangna nangnai hai chi kazan takuk sang nini nogana gini bunong bo samung tangi chanai oma haikle ustad sanam ka budoi ani choi chini beskango hukbar khlaine rok hukbar khene rok kaham kusuk samung tangnani encouragement nai chuba manai borogo ador khaijaka kaham ador khaijaka borogo samung kaham tango samung ta kebu kabang tangi riglak fiaba daily ni samung daily tango borok kono সময় ফাঁকি রিমানো গিয়াকো আং যেখানে থাঙা আরো থাংনাই বরক आं जेखाने थाङा आनि थाइसु लुं आनि याक्ति फालजागै दं एंक्ले बरक आरो थाङै बरक सामं ताङैयो एमनकि बरक दि डिस्ट्रिक्ट पर्यन्त चेन्ज सङै मानो जुदिसि मालिक काहाम इंकले काजन ताखु सं सिनितिफ्रा हास्तेओ थाइसु लुं काहामके खेलायना नांनाय लिचु काहामके खेना नांनाय ताइ खेना नांनाय ताबो सं पेयार नासपाति काहाम भेराइटि फाइटं बसकाङो भेराइटि kaham naspati belai kan rate kobang tabak ke buta pailai khudi taisa rate kome laigirathon song naspati kailai ne tripar naspati kaham mangnai naspati ni bisingo tongo kisar ang bang thaiyawo naspati pailaigradi asian fair tabo dami tongo niji siki phangsa maninka nong jekhane sakri khai tongo jekhane thangi tongo niji siki tubudi fiaba nong 시석이야 온라인 럭트 다투부디 니지시키 버사만 토기야 인디아와 벨라이 카나만테 레이트 벨라이 거방 방사 레이트 타보 미니멈 700 800 니치미 1500 아보니 바게 나앙사나이 니지시키 페어 능 시스투이 파이디 시야투이 버사랑나타 파이자바디 가자네 타쿠성 তাই বেশি কক সালিয়া অসক সাউইন আং তিনিনি আনি চিকন তেতে মালাইমা ভিডিও খুলমানি বিসিংি পাইরিকা হামবাই